खुलुमबाय स्टुडियो दं आं राकेश रामसियारि बे समाव बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गुबुन गुबुन जायगाफोराव 28 सेप्तेम्बरखौ लोब्बा लाखिनानै थामहिनबा बर' हारिनि थाखाय रावनि थाखाय जिउ बाउसोमलांनाय गेदेमा बिथांमोननि जे गोसोखांथिखौ नोजोर बोनानै 50थि मुंख्लं सान फालिदों बर' थुनलाइ आफादा आरो बे हाबाफारिखौ आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय बायदिनो मैयानि सानावबो केसि कलेजाव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे बानजायनाय बे बानजायनाय खुंफुंनायखौ नुनो मोन्दों। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां नीलकान्त गयारिया गोबां गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। आथिखालनि जे फरायसाफोर बे फरायसाफोरा बर' हारिनि जारिमिन बे जारिमिनफोरखौ मोनथिनाया गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां नीलकान्त गयारिया। थारैनो दिनै जोंनि जाखांबोनाय जायफोरनाखि उन जोलै बिथांमोना दिनै गोबां बाथ्राखौ मिथिया, गावनि हारिनि जारिमिनखौ बिथांमोना दिनै मिथिया आरो बेनिखायनो जों दिनै बे 28 सेप्तेम्बरा मा सान, जोंनि 19 आगस्टआ मा सान, 27 सेप्तेम्बरा मा सान, बेफोरखौ जों दिनै जोंनि जाखांबोनाय उन जोलैफोरनो मिथिहोनांगौ दङ। मानोना जोंनि जारिमिनखौ जुदि जों मिथियाबा, जोंनि हारिनि सोमोन्दै जोंनि फरायसाफ्रा माने गियान जुदि थायाबा जोंनि हारिखौ जों बोरैहाय मास्टारेस हिसाबै दानो हानो, बे मोनसे गिदिर सोंलु जानानै फैयो। बेखायनो जोङो जोंनि फरायसाफोरनो जोङो हाबाफारि लानायजों लोगोसे जों मिथिहोनांगौ जे दिनैनि साना मा सान, बेवहाय जोंनि बर' बिर जोहोलावफ्रा मानो जिउ बाउसोमनाय, मा थांखिखौ लानानै, बेफोरखौ जों दिनै बिथांमोननो मिथिहोनांगौनि मोनसे बिबान जानानै फैदों, गोनांथि जानानै फैदों। मानोना बे समाव बर' हारिनि थाखाय जाय बिथांमोना गावनि आगोमा जिउखौ जुजिनानै थामहिनबा गावनि हारिनि थाखाय रावखौ फोथांना लांनो थाखाय आगोमा जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। दा गेदेमा बिथांमोननि जे जिउ जारिमिन आरो बिथांमोननि जे जुजिलांनाय बे जुजिलांनायखौ आथिखालनि फरायसाफोरा मोनथिनाया गोनांथि दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां नीलकान्त गयारिया। बे समाव बर' हारिफोरा सोमावसारनायजों फैनाय आरो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोनाय जे जारिमिन बे जारिमिनफोरखौ मोनथिनाया गोनांथि दं। मानोना बे समाव मास्टार रेस दानोब्ला थामहिनबा बर' हारिखौ गेरेमसा खालामनो गोनांब्ला बैफोर जारिमिनफोरखौ मोनथिनानै जे इयुननि समफोराव बे लाइमोनफोरा फरायसाफोरा खामानि मावनो गोनां दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां नीलकान्त गयारिया। आरो आथिखालनि जे बादायलुनाय जुग, बे बादायलुनाय जुगाव बे समाव फरायसाफोरा गेरेमसा हारि दानो थाखाय बर' हारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय खामानि मावनो गोनां दं होननानै बाथ्रा बुंदों आरो बेफोर गोनां बाथ्राखौ बुंथिदों बिथां नीलकान्त गयारिया। आरो बेनि अनगायैबो जे गोबां हाबाफारिनि गेजेरजोंसो थामहिनबा मेल मिटिंनि गेजेरजोंसो फरायसाफोरनो फोरमायथिना होनाय आरो लाइमोनफोरनो फोरमायथिना होनायासो जायो होननानै बाथ्रा बुंदों बिथां नीलकान्त गयारिया। मैयानि सानावबो जे 50थि मुंख्लं सानखौ सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे बानजायनायाव सिमलानि केसि कलेज, बे केसि कलेजाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 28 सेप्तेम्बर थामहिनबा मुंख्लं सानखौ फालिदों बर' थुनलाइ आफादा। आरो बे समावनो नीलकान्त गयारिया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दिनै गोथार मुंख्लं सान बर' थुनलाइ आफादनि 28 सेप्तेम्बर आरो बे बर' थुनलाइ आफादनि गोथार मुंख्लं सानखौ दिनै बेवहाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव केसि फरायसालिमानि लांगोनायाव बहाय खुंदों आरो बहाय आं गाहाय बुंथिगिरि हिसाबै बहाय बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो जोबोद खाफाल गोनां होननानै सानदों। आरो जिहेतु बे साना जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो जोंनि जायफोर बर'नि बिर जोहोलाव बै समावहाय रमान हांखो दाबिनानै 16 जोंनि बर'नि बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जादोंमोन। आसाम पुलिसनि गाग्लोबनायाव बिसोर जिउ गारनो गोनां जादोंमोन। बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांनायजों लोगोसे हारिनि राव थुनलाइ, जोंनि हारिनि बिजों, जोंनि हारिनि थामोनथा, जोंनि हारिनि सिनायथि, बेखौ सोमोन्दै जों दिनै सावरायनायनि खाबुखौ मोन्दों। जोंनि बर' बिजोङा आथिखालाव मा बिथाथियाव दङ बेनि सोमोन्दै जों दिनै सावरायलायनाय खाबुखौ मोन्दों। जोंनि बर' बिजोंनि थाखाय, जोंनि बर' फरायसाफोरनि थाखाय जोंहा मा मावनांगौ दङ, बर' थुनलाइ आफादा दिनै मा खालामदों, बर' हारिया मा खालामबावनांगौ दं, बेफोरनि सोमोन्दै जों दिनै सानलायनायनि मोनसे खाबुखौ मोन्दों। गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि सारनिसिमबो
थारैनो दिनै जोंनि जाखांबोनाय जायफोरनाखि उन जोलै बिथांमोना दिनै गोबां बाथ्राखौ मिथिया गावनि हारिनि जारिमिनखौ बिथांमोना दिनै मिथिया आरो बेनिखायनो जों दिनै बे 28 सेप्तेम्बरा मा सान जोंनि 19 आगष्टआ मा सान 27 सेप्तेम्बरा मा सान बेफोरखौ जों दिनै जोंनि जाखांबोनाय उन जोलैफोरनो मिथिहोनांगौ दङ मानोना जोंनि जारिमिनखौ जुदि जों मिथियाबा जोंनि हारिनि सोमोन्दै जोंनि फरायसाफ्रा माने गियान जुदि थायाबा जोंनि हारिखौ जों बोरैहाय मास्टारेस हिसाबै दानो हानो बे मोनसे गिदिर सोंलु जानानै फैयो बेखायनो जोङो जोंनि फरायसाफोरनो जोङो हाबाफारि लानायजों लोगोसे जों मिथिहोनांगौ जे दिनैनि साना मा सान बेवहाय जोंनि बर' बिर जोहोलावफ्रा मानो जिउ बाउसोमनाय मा थांखिखौ लानानै बेफोरखौ जों दिनै बिथांमोननो मिथिहोनांगौनि मोनसे बिबान जानानै फैदों गोनांथि जानानै फैदों बिथांमोननिसिमबो आं इंराजि मिडियाम फरायनाय फरायसाफ्रा साख्रि बावबाय आरो लोगोसेनो जोंनि बे बर' बिजों गुदि फरायसालि बा गेजेर फरायसालियाव सोरबा जोंहा इंराजि बिजों फरायनानै साख्रि मोनाखै होननानै दावराव जायोब्ला बहाय जों जेबो जुक्ति नुहुराखै जुक्ति नुयैनि खारना बेनो जे जों बिथांमोनखौ दाय होआ जे बिथांमोना मानो साख्रि मोनाखै बेखौ जोंहा बुंनांगौ गैया जोंना खारना जाहैबाय मा जे बर' बिजोंनि गुदि फरायसालि गेजेर फरायसालियाव जिहेतु जोंहा बर' बिजों फरायनाय गोबां फरायसाफोर दङ बिथांमोनानो गिबि प्रिफारेन्सखौ मोननांगौ बे जोंनि दाबि फारसेथिं जोंनि फारसे फरायसाफ्राबो दाबि खालामो जे जोङो बर' बिजों फरायनानै बर' बिजोङावनो साख्रि मोनाब्ला जों बबेहाय मावहैगोन बेखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों बे दाबिखौ गोख्रोङै दैखांदों आरो सरकाराबो जोंनि बाथ्राखौ खोनासंदों जायफ्रा बर' बिजोंजों फरायनाय बिसोरखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन जायफ्रा लेंगुवेज 1 लेंगुवेज 2 दङ बिसोरखौ प्रिफारेन्स होनाय जागोन आरो जोङो बेखौ फरायसालिनि बेलायावल' जों बे बाथ्राखौ बुंनाय जादों गुबुन बिथिङाव बेखौ जों बादा होआखै जे बिथांमोना मोजां साख्रि मोन्थों गुबुन माने बिफानाव साख्रि मोनहैथों बेखौ जों लुबैयो नाथाय बर' बिजोंनि थाखाय जिहेतु बर' बिजों फरायनानैनो जोंहा गोबां फरायसाफोर दङ बिथांमोना मोननायखौ जों लुबैयो आरो बेखौ जोङो बुंदों जे जोंनि बर' बिजोंखौ माबोरै जों लाखिनो हायो माबोरै फोथांनो हायो दिनैदि जोंहा गोबां आंखाल जाबाय बर' बिजोङाव फरायसानि आंखाल जाबाय बर' बिजोङाव दिनै जोंहा फोरोंगिरिनि आंखाल जाबाय जोङो बेफोरखौ माबोरै लाखिफिननो हायो बर'फोरनि रांखान्थि अबस्थायाव बे गाज्रि गोहोम गोलैगोन बेखौ जों नोजोर होदों जुदि जोंनि साख्रि बाख्रि गैयाबा बेखायनो जों दिनै गासै बिथिंखौ नोजोर होनानै बर' बिजोंनि फरायसाफ्रा LP-आव ME-आव इभेन माने गोजौ फरायसालियावबो प्रिफारेन्स मोननांगौ बे जोंनि दाबि आरो बे दाबिया जोंना थाबाय थागोन